खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 एप्रिल शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गोथार खामानि मावनो हागोन। गोदान मिजिं लाना आगान सुरलांनो हागोन। वृष राशि। मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। मिथुन राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां सान जागोन। रांखावरि आरजिनानै लानो हागोन। कर्कट राशि। हरखाबै देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन। सावस्रिखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। सिंह राशि। नोंथाङा समाजनि मोजां हाबा मावनो हागोन। समाजाव नोंथांनि माना बांलांगोन। कन्या राशि। दाबसे जायगायाव थांनानै थाहैनो हागोन। गोसोखौ सान्थि मोनगोन। तुला राशि। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। दाबसे जायगायाव थाथेरनो सुखुनाय नङा। वृश्चिक राशि। नोंथांनि देहाया गाज्रि थासारियाव फैगोन। गोबां दुखु खस्थ सहायनांगोन। धनु राशि। नखराव धोन दौलत बांलांगोन। थाबथानानै थानाय जेंना जेंसिफोरा जोबस्रांलांगोन। मकर राशि। आसा खालामनानै थानाय सिमांफोरा जाफुंसार जागोन। रंजा खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। लामा हान्थिनायाव खैफोदजों सौदावनो हागौ। सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। मीन राशि। नोंथाङा सानस्लाबनो हायैयाव गाज्रि हाबा मावफ्लांगोन। साजा मोननो गोसोआव गिनाय फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। इउएन एकाडेमि दतमा फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।